खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझार जिल्लायाव थानाय रुपसे एयारपर्टआव मैया दावबायारिफोरनि थाखाय उरां जाहाज बिरहोजेननायखौ बेखेवबाय मैयानि बे हाबाफारिखौ कभिड-19नि थाखाय गाजा गोमजा खालामनो हायाखैब्लाबो बिटिसिनि इएम बिआर फेरेंगा अरुप कुमार दे आसाम बिधानसभा बिसायख'थियाव देरहासारनो हानाय इउजि ब्रह्म आरो जयन्त बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लादोंमोन मैया अदेबानि 8 मेआव गिबि खेब रुपसे एयारपर्टआव दावबायारिफोरनि थाखाय उरां जाहाज बिरहोजेननायाव गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय रुपसे एयारपर्टसिम उरां जाहाजजों फैनाय सा 24 दावबायारिफोरखौ रुपसे एयारपर्टआव बरायदों आरो रुपसे एयारपर्टनिफ्राय कलकाता एयारपर्टसिम थांनाय 3 दावबायारिफोरखौबो रुपसे एयारपर्टआव बरायदों मख'नो गोनांदि रुपसे एयारपर्टआव सप्तायाव सानब्रैयै उरां जाहाजा रुपसे एयारपर्टनिफ्राय गुवाहाटी एयारपर्टसिम बिरगोन आरो गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय रुपसे एयारपर्टसिम बिरगोन थिग बेबायदिनो कलकाता एयारपर्टसिमबो रुपसे एयारपर्टनिफ्राय थांलाय फैलाय जानो हागोन सानफोरा फारियै मंगलबार बृहस्पतिबार शनिबार आरो रबिबार नोंथांमोना जुदि रुपसे एयारपर्टनि गेजेरजों गुवाहाटी आरो कलकातानि एयारपर्टसिम थांलाय फैलाय जानो गोसो दङब्ला फ्लाइविक एयारलाइन्सनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै टिकेटखौ बुकिं खालामहैनो हागोन अफिसियेल वेबसाइटआ flyvic.in बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि 6 साननि उनावबो आसामाव सोर चिफ मिनिस्टार जागोन बेखौ दासिमबो थांखि लानो हायाखै बिजेपि दोलोआ मैया फुङाव सर्बानन्द सन'वाल आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सानैबो निउ दिल्लीसिम थांनानै मिरु बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों सावरायमेल जिरायहैदोंमोन बे सावरायमेलाव नेशनेल बिजेपि प्रेसिडेन्ट जेपि नाड्डा इउनियन हम मिनिस्टार अमित शाह आरो बिजेपि नेशनेल सेक्रेटारि बिएल सन्तोष बिथांमोनबो दंमोन मोनथाम राउन्डआव सावरायलायखांनायनि उनावबो मैया निउ दिल्लीयाव थांखि लानो हायासै दिनै फिन आसामाव बिजेपिनि देरहासारनो हानाय एमएलएफोरखौ लानानै सावरायमेल जिरायबावगोन आसाम बिजेपिनि प्रेसिडेन्ट रन्जित दास बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला दिनै बिजेपिनि देरहासारनो हानाय एमएलएफोरा आसामाव सोर चिफ मिनिस्टार जागोन बेखौ भट होनानै सायख'गोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सन'वाल बिथांमोननि गेजेराव जागोन भट होनाया आरो बे भट होनायाव बिजेपिनि नेशनेल सेक्रेटारि बिएल सन्तोष आरो इउनियन मिनिस्टार नरेन्द्र सिंह तोमार बिथांमोननि नुजाथिनायाव भट होनाया जागोन क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बिएड फरायसालियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 84थि रुंसारि सानखौ मैया 8 मेआव फालिदों कर'ना भाइरासनि नेमखान्थिखौ फालिनायनि गेजेरजों मैया फुंबिलियाव फिरफिला बिरहोजेननानै आलारि बाथि सावनाय बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों मावफुंलाङो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आरो मेगाजिन बेखेवगिरि महरै सिनियर इन्सपेक्टर महेश्वर ब्रह्म बिथाङा नुजाथिफैयो आरो फोरबो मुंनि गांसे मेगाजिन बेखेवनानै होयो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै फांबाजि गय बिफां गायो आरो थांनाय 2020 मायथाइनि बिएड आरो डिएलएडनि बांसिन नम्बर मोननो हानाय सानै फरायसाफोरनो साबसिन गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था होनाय जायो कर'ना भाइरासनि नैथि खोलोबनि गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय रायजोआव फारफ्रोमबो बिथिंथिं सानफा एफा बन्द जालांगासिनो दङ सोलोंथाइ फसंथान सानफ्रामबो 2 रिंगानिफ्राय गासैबो फालांगियारि हाथाइ बाजार बन्द आरो मोनाबिलि 6 रिंगानिफ्रायनो रायजोआव कारफिउ होनायनि अनगायैबो दा रायजोआव सप्ताहिक हाथाइ बाजार जाग्रा सानफोरखौबो लासैनो बन्द जालांनो आखायाव लानायखौ नुनो मोन्दों बाक्सा जिल्लायावबो गासैबो सप्ताहिक हाथाइ बाजार जाग्रा सानफोरखौ बन्द खालामनो थाखाय बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरिया बिथोन होबाय मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लायाव गासै सा 417 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो नैथि खोलोबनि गाग्लोबनायजों दासिम सा 7 सुबुंनि जिउ खहा जाबाय बङाइगाव जिल्लायावबो दिनैनिफ्राय मोनफ्रोमबो रबिबारावनो आबुङै लकडाउन थागोन फार्मासि हस्पिटाल आरो जिब जुनारनि फाहामसालिफोरा खुला थानायनि अनगायै मोनफ्रोमबो रबिबाराव गासैबो दखान फालांगियारि फसंथानफोर आरो बाजारफोरा बन्द थागोन गुबुन फारसेथिं रेस्टुरेन्ट आरो धाबाफोरा मोनाबिलि 6 रिंगासिम खुला थागोनब्लाबो होम डिलिभारिनि थाखायल' खुला थानो मोनगोन आरो हटेल रेस्टुरेन्टआ खुला थायोब्लाबो हटेलाव थानाय सुबुंफोरनि थाखायल' खुला थागोन बायजोनिफ्राय रावखौबो हाबनो होनो मोननाय नङा मख'नो गोनांदि बङाइगाव जिल्लायाव दासिम गासै सा 702 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों चिरां जिल्लानिफ्राय फिन हाथियार बोखांनो मोन्दों सीआरपीएफ आरो पुलिसनि जथायै अपारेशन खालामनायाव चिरां जिल्लानि बिजनीनि मानास नेशनेल पार्कनि सिङाव थानाय अग्रं नलानिफ्राय बोखांनो हादों आयेन बेरेखा हाथियार
माखासे स्रेट खौरांनि सायाव बिथा खालामनानै थांनाय शुक्रबार हराव एसएसबी सीआरपीएफ आरो पुलिस जथायै अपारेशन खालामनायाव अग्रं नलानिफ्राय हा सिङाव फबनानै दोननाय हालोदाव आखाइजों बानायनाय गंसे राइफलखौ हमनो हादों। हा सिंनिफ्राय बोखांनानै मोननाय आयेन बेरेखा हाथियारखौ बर' बाजार पुलिस थानासिम लांनाय जाबाय होननानैबो खौरां मोननाय जादों। आफगानिस्ताननि राजथावनि काबुलाव बम बेरनाय जाथाय। काबुलनि सैयद उल सुहादा फरायसालिनि लांगोनायाव खेबसेनि बांसिन बम बेरनायाव गासै 55 सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो 150नि बांसिन सुबुंफोरा जखम जादों। उनाव जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय फाहामसालिसिम दैथायहरनाय जादों। बम बेरनाय जाथाया फरायसाफोरा फरायसालिनिफ्राय ज'ज'यै ओंखारबोनाय समावनो जादों, जायनि थाखाय जखम जानायफोरनि बांसिनानो हिनजावसा फरायसाफोर। बे जाथायखौ तालिबान उदखारि हान्जाखौनो खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों, नाथाय तालिबान उदखारि हान्जाया दासिमबो सिमान लाथ'वाखै। बेनि अनगायैबो ब्राजिलनि रिअ' डि जेनेरिय'आवबो पुलिस आरो ड्राग्स फालांगि खालामग्राफोरनि गेजेराव गावलायलायनायाव सासे पुलिस आरो सा 27 ड्राग्स फालांगियारिफोरनि जिउ खहा। ड्राग्स फालांगि खालामग्रा मोनसे गिदिर गेंआ गथ'साफोरनि गेजेरजों ड्राग्सनि फालांगि मावहैयोमोन। बे खौरांखौ पुलिसा मोननानै गारि आरो हेलिकप्टार लानानै अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो ड्राग्स फालांगिरि आरो पुलिसनि गेजेराव गोलाव सम गावलायलायनायाव सन्देह खालामजानाय गासै सा 27 ड्राग्स फालांगिरिफोरनि जिउ खहा जादों आरो सासे पुलिसनि जिउ खहा जादों। भारतनि रेसलार सीमा बिस्ला बिथाङा आइजोफोरनि 50 केजि खथायाव टकिय' अलिम्पिकनि थाखाय सायख'जाबाय। मख'नो गोनांदि बुलगेरियायाव जानाय वर्ल्ड अलिम्पिक क्वालिफायार फाइनालाव सौहैनाय लोगो लोगोनो बिथांखौ टकिय' अलिम्पिक्सनि थाखाय सायख'दों। बिथां सीमा बिस्लानि सिगां टकिय' अलिम्पिक्सनि थाखाय 3 इन्डियान वमेन रेसलारफोरखौ सायख'नाय जादों। मुंफोरा फारियै विनेश फगाट 53 केजि खथायाव, अनसु मालिक 57 केजि खथायाव आरो सनाम मालिक 62 केजि खथायाव। बिथांमोननि अनगायैबो भारतनि रेसलार हौवाफोरनि मादाव रवि कुमार दहिया, सुमित मलिक, बजरंग पुनिया आरो दीपक पुनिया बिथांमोनहा टकिय' अलिम्पिकनि थाखाय सायख'जाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फुबानापारा रेन्जआव बिटिसि सोरखारनिफ्राय चेयार, टेबोल, थिं बायदि बायदि टेन्ट हाउसनि आइजें आइलाफोरखौ राननानै होदों। बे राननाय हाबाफारियाव फिल्ड डाइरेक्टर अफ मानास नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भ अमल चन्द्र शर्मा बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। बिथाङा मिथिहोनाय बायदिब्ला गासैमोन 24 टेन्ट हाउसनि आइजें आइलाफोरखौ राननाय जादों आरो बेफोरखौ सेल्फ हेल्प ग्रुप, गामिनि क्लाब बायदिफोरनो राननानै होनाय जादों। बिटिसि सोरखारनिफ्राय बेबायदि अनसुंथाइ मोननायाव गोजोननाय फोरमायदों टेन्ट हाउसनि आइजें आइला मोनगिरि हान्जाफोरा आरो फैबाय थानाय समफोराव बेफोरखौ भारा होनानै रां आरजिनो हागोन होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। सम्पथिखौ लानानै बिदा बिबाजैया लोगो नांनानै बुथारबाय गावनि असे फंबायखौ। बे जाथाया धेमाजिनि खुवाफाला मिसिं गामियाव जादों। खौरांनि बायदिब्ला बुथारजानाय फंबाय देबेन नरनि न'आव बिथांनि बिदा देवर नर आरो देवर नरनि बिसि गियानि नरआ हा हुखौ लानानै सावरायनो फैदोंमोन। बेयावनो बिथांमोननि खोथा दान्थेलायनाया बारानिफ्राय बारा जालाङो आरो उनाव देवर नर आरो बिनि बिसि गियानि नरआ गावनि असे फंबायखौनो बुथारो। 37 बोसोर बैसोनि देबेन नरखौ बुथारनायनि दायाव धेमाजि पुलिसा दा बिदा देवर नर आरो बिबाजै गियानि नरखौ हमबाय। आसामाव मैया सानसेयाव 65,140नि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 5,752नि देहायावनो कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो मैया सानसेयाव सा 50 सुबुङा कभिड-19 पजिटिभ जानानै जिउ गोमादों। मख'नो गोनांदि थैनायनि अनजिमा आरो कभिड-19 पजिटिभ जानायनि अनजिमाया सानफ्रामबो बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।